गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। जोबोद गोजोनथाव खौरां। बर'नि गिबिसिन सावथुन आलायारनखौ रायजोफ्रा नुनो मोनसिगोन। बर'नि गिबिसिन आबुं सावथुन आलायारन सावथुनखौ फिन रायजोनि गेजेराव लाबोनाय जासिगोन। आलायारन सावथुनखौ डिसेम्बर दाननि 10 अक्ट'आव क'क्राझार बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव रि-प्रिमियार श' दिन्थिफुंगोन। फैगौ 10 दिसेम्बर खालारखालि क'क्राझार सोहोरनि सोनाब फारसे थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव फिन प्रिमियार श' दिन्थिनायनि गेजेरजों बेखेवनानै होनाय जागोन बे बाथ्राखौ रोखा खालामदों आलायारन सावथुननि बिथोनगिरि प्रडिउसार जोंदाव बड'साया। सावथुननि सोमोन्दै प्रडिउसार जोंदाव बड'साया खौरां मेलनि गेजेरजों माखासे गोनांथार खोथाफोरखौ फोरमायथिदों। जोबोद दुखुनि खौरां। जम्मु काश्मीराव उदखारनि गुलियाव भारतनि साबा रौनियाफ्रा मुंख्लं जानांदों। लोगोसे लश्कर-इ तैयबा सानै उदखारियाबो गावथारजादों। मुंख्लं जानाय बिर जवानफोरा जादों आब्दुल माजिद, सचिन लुर, सन्जय बिस-प्रान्जल आरो शुभम गुप्ता। आब्दुल माजिदआ हादोरनि थाखाय बयनिख्रुइबो देरसिन बाउसोमदोंमोन। आब्दुल माजिदजों लोगोसे साब्रै गुबुन रौनिया मावख'गिरिफ्रा मुंख्लं जादों। आब्दुल माजिदनि बिफाया बुंदों, आंनि हादोर अनफावरि फिसाज्लाया हादोरनि थाखाय देरसिन जौबावदों। आं आंनि फिसाज्लानि बे बाउसोमनायखौ जेब्लाबो गोग्गायो। दावबायसा बर'नि भेरगाव बियाबाव सोरखारि न' लुनायनि मुङाव जाख्ल'नायनि अजद थिखानाया नंखाय। 3 नं उत्तर सनाजुलि गामिनि नवीन देखेया नंखाय सोरनिबा फोरोंनायाव बानसावदोंमोन होनना रोखा खालामदों। उदालगुरि जिल्ला 32 नं भेरगाव बिटिसि बियाबनि सिङाव थानाय डिमाकुसि पिसिसिनि 3 नं उत्तर सनाजुलि गामिनि नवीन देखेया बावैसो सिगां खौरां बिजोंनि सायाव सोरनिबा बुरखायनायाव नंखायै बांसावदोंमोन। समाजारि आरो खौरां बिजोंनि खौरांगिरिफ्रा न'नि खामानि मावनाय समा जोबालासिनो गासै रांखौ बख'ना जाजोबनायनि अजद दैखांना नंखाय खौरां फोसावदोंमोन। बेबायदि नंखाय खौरां फोसावनायखौ बन्द' खालामनो थाखाय गोख्रोङै खावलायदों। रन्जित बसुमतारिनि हेंथायै गोख्रों रावजों सोंखारिदों BPFनि MCLA मुनमुन ब्रह्म। बिथाङा रन्जित बसुमतारिया पर्बत जरायाव मुनमुन ब्रह्मनि हेंथा MCLA बिजाथि होगोन आरो 14 नं चिरां दुवाराव खाम्फा बरगयारिया UPPनिफ्राय गसंगोन होननायनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों। BPF राजखान्थि हान्जाया पर्बत जरानि दुलिगाव गामिनि नब्लाङाव बर्ड कमिटि दायो। बे मेलावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो 1 नं पर्बत जरा बियाबनि MCLA मुनमुन ब्रह्म। बिथाङा MCLA मुनमुन ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङोदि फेरेंगाया बिटिसिनिनो सोद्रोमा नङा। पर्बत जरानि साल दंफांखौ बिटि गैयै आरो फेरेंगाया सोमावनो हाया। पर्बत जरायाव BPFआ साल दंफां बायदि गसंथानानै दिदोमै दं होननानै गोख्रोङै बुंथियो। सोरखारा अनसुंथाइनि रादाय होनायखौ फोथाय खेबस' खालामनायनि गोख्रों अजद। सोरखारनो आखाइ दैखांनाय सिखाव फलानफोरनि सिखाव फलान आरो दंफां सिखावफोरखौ राङारि अनसुंथाइ होनायनि रादायजों आखाइ दिखांहोदोंमोन बिटिसि खुंथाया। चिरां जिल्ला सिंनि मानास खुख्लुं रेन्जनि सा 70 सिखाव फलान आरो दंफां सिखावफ्रा 2020 मायथाइनि 2 अक्ट'बराव गावसोरखौ गथायदोंमोन। नाथाय दासिमबो सोरखारा बिथांमोननो रादाय होनाय अनसुंथाइखौ होआखै होननानै बिथांमोना गोख्रों अजद होदों। 2035 मायथाइसिम बिटिआरआव UPPनि अनगा जेबो राजखान्थि हान्जानि थाखाय लांदां जायगा गैया। 2035 मायथाइसिम बिटिआरनि गाहाय जानानै थागोन प्रमद बर'आ। बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि निलुत स्वर्गियारि आरो MLA जयन्त बसुमतारिया। क'क्राझार जिल्लायाव BJP दोलोनि गेदेरथार खहा। क'क्राझार सोहोराव थानाय BPF दोलोनि गाहाय मावख'आव गेदेरथार जयनिं हाबाफारि। गोबांथार बिबानगिरिफ्रा BJP दोलो नागारनानै BPF दोलोआव जयेन जादों। क'क्राझार जिल्ला कमिटि BJP नेहाथारि मुर्सिमा सुबर्ण बरुवा, जासमिन ब्रह्मजों लोगोसे सा 246नि बांसिन BJPनि बिबानगिरिफोर आरो सोद्रोमाफ्रा BPF दोलोआव जयेन जादों। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन दोलोनि गासै 500निबो बांसिन सोद्रोमाफ्रा BPF दोलोआव जयेन जादों। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय।